हाय गाइस आं दा जोंनि बे दुब्लि बारियाव दंफैयो आरोना माइ गायगासिनो जोंहा माने बेहाय खोथिया रोगानो फैदों आरो ट्रेक्टरबो हालेवगासिनो बै ओमफ्राय दा आङो ओरैनो थास्लायस्लाय फैबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो सोरबाफोर दिनैसो आंनि चेनेलाव फैदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना आं भिडिअखौ दिन्थिलांबाय थागोन बेबादिनो मोजां मोजां इउनिक बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बे जोंहानि खोथिया थिलि आरोना बेहाय फोजोब्बाय ओमफ्राय ओरै गोलाव दंबावो बांगाल बर्डार ओमफ्राय दा ट्रेक्टर हालेवगासिनो ओमफ्राय नै आं दा माने जिरायना दं आरो गरमथार बेनिखायनो नै दा नैबे खोथियाखौ रोगागोन माने सान्दुं गोसाथार बे ट्रेक्टर हालेवखांबाय आरो आइमोना जिरायना दं बेहाय नैखैजा जोंहा माने गामिनि मानसिफोरनि आबाद दं आरोना थास' मैगं ओमफ्राय लेस्रि थेस्रि दंजोबो आरोना आं दा थांगासिनो फोथार बारियाव आरोबाव नायलांनांगोन नोंथांमोना नै दा बेखिनिखौ गायखांबाय बिगानैसो गायखांबाय खोमा बिगानै ओमफ्राय दा ओइसे बिगानैसो दंबावो बारा गाया जोंहा गोरिबसो गासिनो दंना आरोना आं ट्रेक्टर हालेवनायखैजा माने ना माखाया नै ना माखा र' ना माखा नैखि ना खाथिंला बायदोलै ना एमब्लुसो माथो ट्रेक्टर हालेवगासिनो नैखि थांगासिनो आं ना ट्रेक्टर हालेवबाय दं हाबो मोनदों आरोना दिनै माने बिखिनि oh my god थाबायगासिनो नायलांबाय जाबाय दा थाबायगासिनो आरो oh my god जाजोब्बाय ड्रेस माखाया यो मासि मोजां जादोंलै बोथोरालाय बोथोरा मोजां जादों जोंहा गायबाय थानो मोजांबो जादों एबा गाज्रिबो जादों साथा लानानै गायनो हामदों आरोना माने अखाबो गैया माबो गैया सान्दुं गोसा दा बै बे मोनसेया जाबाय माबानाया ओमफ्राय आं दा थांगासिनो बैहाय गायसाबसै आरोना जि दं बेखिनिखौनो दं माने जानानै नङा आरो जोंहा आदिसो गायो माइखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नायै माइखौ मा एसे गायो माजों एल'नाय होननायानो जाहैबाय एसे जाजोब्बाय ड्रेस माखाया नायो माजों सुबावगोन दा दाउ फालो लोगोफोर नोंसोरनाव बेखौ माने हाखौ हालेवनायखौ दा जेनेबा फोमोननायखौ जोंनियाव फोमोननाय होनबाय नोंसोरनियावबा मा होनो नोंथांमोना कमेन्ट गेजेरजों हरबानो जाबाय मा होनो नोंसोरनिया गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव माने बेलेग बेलेग होनो ना जायगायाव माने बर'बाबो जोंनियाव हा फोमोननाय होनो माने गायनो लागा जाबाय आरोना बे
आरो नाबो गैयालै जोंनियाव बेलावबो गैया बेखायनो माइआबो जाबाङा दा खोथिया फुनाय दिन्थिगासिनो आङो नोंथांमोननो नायलांबाय खोथिया फुगासिनो बेखौ रोगानांगौ माइ खोथिया फोमोनखांबा फुगासिनो जा न'नि गोजा गरमथार बोथोरा सान्दुं गोसा नोंथांमोन आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैलायबाय ना मोनसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनै जोंहा माइ गायनो माबाबाय दं आरो मा होनो हा फोमोनगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय माबायदि फोमोनो माखौ मा होनो आरो नोंथांमोना माने गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव एबा जायगायाव खाथिबाबो गुबुन गुबुन बुङो हा फोमोननाय माइ गायनो लागाखौ माने माइ गायनो जाबाय ओमफ्राय दा माइ गायनो लागा जाबाय नालाय जोंहा हा फोमोनबाय दाखालि बावनिफ्राय गायगासिनो न'नि गोजा गायदों नालाय दाहालागै हायाखै सारि बिगाल' गायदों ओमफ्राय आं दा ओरैनो जिरायबाय दा मार गरम आरोना बोथोरा एकदमबारे थान्दा बारबो बारा माबो आरो बिलाइजोंसो हमाखै मारसो गरमलै जिरायना थाबाय हारसिङै ट्रेक्टर हालेवगासिनो आरोना दायो ट्रेक्टर दा माजों एल'गोन माजों जाहैगोन साहा लाना फैबाय साहा लाना फैनायजों लोगोसे आं दा ट्रेक्टर हालेवहोबाय हा फोमोनहोबाय लोगोसे दा खोथिया आं रोगाबावगोन माने जा आइ आरो जा बेवाइसो आरोना आं हाबा जाथ'वाखै माथो बुंबावनो आरो आंहानि उन्दैयासो जाबाय दाथ' उन्दैयावनो जायो नालाय हाबाया ओमफ्राय लोगोसेयैनो आङो बार गुसु एसे बारदों बेहायनो जिरायबाय दा नै मानास सेरफांनि माबाखौ नाहरनोसै आं नुगोना नङा होनलायदो नैयाव थास' आबाद मावदों गामिनि बैखिजा बुहुद आबाद मावो बेहाय माने आं दा खोथिया रोगानोसै दाय बजा खाबा माबा खाबानो जायो हेसु गोथौ हाबाय गाया इयाव उनाव हालौगोन देखो खोथिया हायाव उन्दुगोन सं बे आयै हाब्रुआव उन्दुहायो देखो जरा से माय खोलो खोलो गोरान जाबायना जोंनि फिल्डआ हामालै बारा बेहायनो 15 आगस्ट गेलेसिगोन 15 आगस्ट सफैलायबाय नालाय माने 15 आगस्ट सफैबानो जोंहा
गल गेलेसिगोन बोराय बुरै बोराय बुरै न सरि बोराय आरो सेंग्रा No, God! No, God, please, no! No! Iki. Sarang kaido? Ha? Riji? Iya. गायदो हाजिरा गैयालै सासेल' दङ हवा में उड़ रहा है कोई ग्रिप नहीं है इसके पास ये लौंडा हवा में उड़ रहा है ऐसे कैसे अटक सकता है कोई व्हाट द फक यार खस्थ'थार बेयावनो मोसौ होयो होनायाव बांसिन जायो आरोना ओं गायदो माने फुदो न'नि गोजा ओं गैयालै हाजिराखौनो मोननो नागिरा सोरखौबा हमना दोनखाबासो सोरनावबा जोबबाथाय आरो मोनो लामा मोनफैबाय आरोना दा आं थांगासिनोसो माने मार मेंबाय आरोना लोमजागासिनोसो बायदि मोनबाय आं माने आं मन्दिरखौ खिन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौल' लाइक खालामबावनाङा आरो शेयार खालामबावनाङा आरो लोगोसे गोदानै साबस्क्राइब फैदोंब्ला आंनि चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय अननानै प्लिज जाहाथे आंबो दावगालांनो हायो गुबुनफोर बादि र' बिदिब्ला आं भिडिअ मा होनो मन्दिरखौ खिन्थानोसै आं नैबे रायजोफोरनि दै एबा फुख्रि फिसारिं लोगोसेयैनो नै मन्दिर बेहायनो जों गामिनि रायजो राजाफोरा फुजा होलाबायो आरो माने फांसनफोर जायो माने बेयाव बुहुत गेदेर जायो आरोना माने मन्दिरा रायजोफोरनि नालाय ओमफ्राय बेहायनो जोंबो आर'ज गाबफैयो नोंथांमोना रायजोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ बेखिनियावनो एसेनोसै फोजोबबाय गोजोन्थों